बेलाया खावनानै लांबाय गोसोखौ आंनि हनोंनि मेगननि आंनि गोसोनि अख्राङाव बुस्राङै जोमैनि महर होनो दा सानजुलि आंलाय सोर नोंनि मा जायो आं नोंनि नों आं बुंनायखौ गाज्रि मोनदों नङासै जुलि आं नोंखौ ओरैनोसो जंखायदों आं दि नोंखौ बेसे मोजां मोनो नोंखौ लानानै सुजिनाय सिमांनि बाथ्राखौ नोंनो फोरमायनो जाहां जाहांआवनो थालांसिगोन माथो नायहां नायहां जायो थैब्लाबो नाया बियो जाहां जाहांआवनो थालांसिगोन माथो जाग्रा लोंग्रा थोरसि लथा लांखाजोब्बायथ' गय जरा फाथै जरा सोखाजोब्बायथ' दामग्रा देग्रा गोमग्राफोरखौ लांखाजोब्बायथ' खेबसे मोनानि खेबसे नोंनिल' खोथा सानफ्लांसै अहाया मेगन सानहर नायब्लाबो अननायखौ लानानै नोंखौनो सानना खामग्लियो बिखायानि आंखौ नागारना इस बात का बस गम हुआ मुझको थोड़ी सी भी कोशिश न की तुमने इसमें